Thế luôn, xin này. Alo, aman. Öde. Mau được. Anh Dali rude. Dali. Buriya zaden. Ma Dali gì? Ma Dali. Musur Dali. Bemari jagra. Enggak. Ke buriya nai. Tangan này. Oma betul संदों. Oma. First class. बिनि संनायखौ जानो नायबाय बिराद गोथावलै बिनि संनाया बांसिन एक नाम्बार बियो उदालगुरियाव एक नाम्बार बे गोथावसिन संनो हायो उदालगुरिनि रेस्टुरेन्टआव संनो हायो आं नोंथांमोना हाबायाव खामानि मावनो होनब्ला बिथांखौ लिंहरनो हागोन दै थेंक इउ नोंथां लायो नोंथां जिखुनु हाबाफोराव खामानि मावनो थांबा न'खर नायना न'खर लायो माय नंगौ सोरबा 700 हरो नंगौ बारा लाया नंगौ दिन बेयो ओंखाम फुरना होग्रा माने नंगौ ओमफ्राय मा बेदर दं आइजं जोसा मा बेदर दं गासैबो दं दाउ बेदर बयलार लकेल ना ओमफ्राय आरो बेनिफ्राय माबा दोङो नामफोरखौ बावगारो दोङो बावगारो नै लकेल माइरङा सरकारि माइरं जाबाला मा जायो हायबा बुंदो गेस जायो गेस जायो सरकारनि बुस्थुआ बेलेग गोजाननिफ्राय फैयो बिबा मुलि होनायनि बानायनायसो सरकारनि माइरङा बेनिखायनो लकेल माइरं जानो नांगौ आरो जोसा रनजित दोङो नंगौना बेदरा बिराद गोथावसिन नै दिनैनि बेदरा मा बेदर बियो नोंथां आदा बयलार बयलार दङ लकेल दङ सोरबा बयलार जाया लकेल सोरबा लकेल जायाबा बयलार बरिया नै बेदरा आरो ना बिराद गोथाव जागोन जानो दिनैनि बेदरा जोबोद गोथाव टेस्टि आरो अमायालाय अमाखौ खिथिलाय नै अमाया नै जोबहांबायसो नै बारा गैला जोब्बाय आरो दैया बुस्थु माने जानला माला दै लोंनो हाया बिदिबा मोजां माहाजोनफ्रा बिदि बायनासो लोङो खुथियाफोरा खायसे दैनि फुवानिजों खायसे लुनानै माबा लुनो हायो आरो बिपदआव बेबो एसे मोजां जागोन आरो लकेल जायो आरो बियो दै लोंनो नाय दै कम्पानि बानायनाय बियो लकेला जाबाय न'निया जाबाय लकेल कम्पानि दैया कम्पानिनि दैया मियानिफ्राय बेसेबांसो जाखो बेयाव मिया लाब होआखैमोन रावनोबो होआखैमोन मिया होदों बाय गासैजों बेसेबां जाखो मिया होबाय 1200 1200 आरो दिनै होबाय 5000 गासैजों जमा दं जमा 5000 जमा दं 5000 बाजैयासो दासो जादों जानानै माजि मोनदों मोजां मोनदों सोरबा गोथाव मोनदों गोखासो हा मारै गोखा जालायखोब्रा नोंथाङालाय माबोरै जाखो माबोरै आदायालाय नों बेदरखौ खनसे जाना खिथिलाय माबोरै ना जानाय नायखो खिथिग्रोब्रा दे लादो आसोला जासिगोन दे जाग्रो खिथिदो दे जादो बेदरा जाखोलै बिथाङा बिनि फंबायनि नों फंबायसो नामा बिनि फंबायनि हाबा मानजाबारियाव बिथाङा बेदर रानग्रा मा बेदर रानदों ब्रादारा मा बेदर रानदों अमा मा बेदर रानदों अमा बेदर नोंथाङा दारिखौ मानो लायो दे थाखाय दा बुंदो मानो दारि लायो नोङो गोजौनिया होदोंना आंखाय लादों नंगौ दारि लायाबा मा नुवा गोमसार नुवा मोजां नङा गोमसार नुवा बेलेग सानगोन बेदरफोरा जोब्बाय आरो अमाया जोब्बाय गैला दायो टाइमा सम जाबायना बन्द' जासिगोन मोनानि 6टायावसो बन्द' जायो हाबाया खयटायाव जायो
coba tuh. Berapa kayo? Masih para final lagi akan lupa lagi lupa ba umaya local 1,000 ni bukan ni. Kaya 1,000 ni 1,000 ni. Nung margo ang tanga agni phai no ma paper khaman nang kai butul ma go ma paper khamne ya. Oh yo tu hui man. Không có được hiểu. Isra di bawah bo ma paper ye. Ya bo ma paper ye man. Di bo ma paper ye. Bo kali pheno ma paper ye. Nunggu. Kalau di 11% kan. Oh nunggu na. Tapi sampai ada ma paper yang kha. Di bo ni friend na mau ubai thade. Oh nunggu na nunggu. Malah ni kai nama. Manusia, baik lockdown jangan sama yo. Ma paper khamne mun ko suna. 앙커 고이자는 친등. 앙커는 고이자는 친등. 앙커는 고이자는 친등. 아니구나. Benda dah benda. Kalau mun jaya, lokal masuk kita. Ya. Lokal ini le. Dura anak ke. Oh. Gua ke tadi. Ya? Ini aku dah. Hanga gol paper kam gol kauna ma mahaba bolar paro mahakala ma nunda ada kala mahala mahaba gol paper kama tokong kama bare tokang mahala Angku bare suku na kawo. sakon sakon Gidiro. kaya tokon kaya mahala mahala ma mahal obiyo mahala mahaba gol panu na ma gol kauna ne Sera. nungo Kawo ne lai. mahakawo Angku bare suku hani. tukan ng nama ta Tukar katiao na yo.